आच्छा नोंथांमोना दि बेबायदि गय फुलि बानायदों बेसेसो फुलि बानायनाय जादों बेवहाय दा? ओरैनोथ' जोङो 20,000मोन जों जावैनाया दायो मथा-मथि 10-12 हाजारसो माबा थागोन आरो थैनायनि बादै माखासे थैबाय माखासे थांबाय बेनि गेजेराव माने 10-12 हाजारसो थागोन आरो। ओमफ्राय बेसेसो फानदो फांसे फुलियाव बेसेबां करे? 30 थाखा दालाव 30 थाखा 30 थाखा करे फाननाय जादों आरो ना। बिदिबा सोर सोर मावदों नोंसोर बेसेबां लोगो नांनानै साबैसेसो? साब्रै जों मनिल दं मनिल दैमारि, उकुल नार्जारि, अनिल नार्जारि, धनिराम बसुमतारि बे साब्रैजों लोगो नांनानै बे खेथिखौ मावनाय जादों आरो। बिदिबा इयुनाव आरो मा मा मावलांबावगोन नोंथांमोना जेनेबा जों दा साक्सेस जानायनि उनाव? दाउनि फार्म माबानो लादों आरोखि दाउ फार्म नाजानायनोसै बेसे साक्सेस खालामनो हायो। बेखौनो होदो